Oh my god mình lấy vậy đây cũng muốn chữ hello lời phật nơi sẽ giống này đấy chứ hả đây bây giờ trong nó cái đường xẻo phải liêu qua đường kita Korea mượn bì đấy ini cái bì jadi mengapa mana ini yang beda Kembali Adibasi जायगायावसो नै जायगायाव मोनफैबाय बहा हिनजावबो ना खुसिया गुदुं नागिरदों नै आंथ' नागिरदोंलै बेवनो दैया गुसुथारलै गिदिरथारमोन बबे नायनि फ्रामखौ नैबेनो गुदुङा थुदे फैबावबाय नोङो नंगौ बिराद मेंनानै दासो मासे नै गुबुनसेसो मनायाव खनसे मनायाव मबाइलावसो फिसा नुयोलै खाथेदो खारनो हानाय रैखा गैला बाबु मासे थांबाय गारलांबाय ना बेनिमोन बे नङा आयदा माने थाखुमाथारदोंमोन साला ओरै माला बारथाबलांखो ओरैजाव माबायना गैला मेंग्लिजोब्बाय आंहाय बे दलरसेयाव थाखुमानो हाथारो एन्जर बायदिसो साला ओरै सिद्दा जावनोसै ओमफ्राय ओरैजों मोनसे सिद्दा जों जावगोननि दै भिडिअ लाग्राबो गैया आंसो डाइरेक्ट जावनांगौबो मानांगौबो बेनिखायनो लांलायबाय होखानोसैलै आर'लाबो मा मोनदों दे जों हा मा मोनदों दा गोदोनाव नै दङखोना माखो सिनस्रिया एखे दासिनि मानि एखे थैयाखैलै बियो फोद बुथारनाङालै एब्ला नांखायोलै मये र' थाथ'लाय जों जावगोरसैलाय आयदा मानै मोनखाबाय आरोबाव गुदुं मोनसे मोनबावबाय होख्लायबावनोसै बेखौ मानिया दिनै माब्रै माथाम मा जेरैबाबो लांनांगौ सयथाया नङा सौथि नोङो नैबेखौ नेग्रा जा खुसियाखौ दे नावलाय दे फैफालाबायो साला बेखौ नेबाय था ओइलाय सुलियाव Thôi đi. Đây. Nào lấy. Ui.
बुरा दा Hmm? Oh, oh my god. मोनलायबाय मानियालाय दिनै जावनो लांजोबनांगौ नै आसोल मोनलायबाय थैयाखै सिङाव थांसै र' हाब्रुखौ एसे फुगारनां फुगारनाङालै दा दैयाव माबा गावनो थाङो मोनायाव थायोबो होदो होदोल' गोबाव जायो मेंग्लिजोब्बायलै सेंग्रायाव मेंबाय मेङाबा जालालै जावगोरसैलाय बोरै जावदों नायनोबा नै एकदमबारे बैनिफ्रायनो ओरै हखननांगौ ओरैहाय एसे गेजेराव दंबावो नालाय मानैसो थाबावनो हागौ जावनांगौ ओइनिफ्राय होबाय आं मेंग्लिजोब्बाय ओमफ्राय होबाय नै बिदिनो थब्लं होबावनांगौ ओरैहाय बिराद गोथौ नोसिनिखा ओरैसिम थाङो र' जों जावैनि लोगोफोर दा मोनबा खिथागोनलाय नङा मोनलायबाय लाबो हा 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 आयदाय बहनगोन सुथे आयदाय सोखानोसैलाय मोनसेखौ लागाव र' आयै फिसासासो नै एबारना फिसासा जायो फवासे हांखा नै लागावबाय नांबाय गारहरदो फिसौनो बेयाव आयदै दे मोनलायबाय नै यो सुदे खेबसेनो जावखानायाव नुहुरखादों नङा थारला जावखानायजों गाबदों खुसियाया बारा गिदिर गैया थारमाने बिदिनो मैदोमनि दं आरो मिडियाम गैया लोगोफोर दा जावगासिनो दं फुरा हाब्रु नांग्लिजोब्बाय नै मेंग्लिजोब्बाय ओरै एसे थांबावसै दा टाइमा खरै जाखोथाय 11:32 जाबाय जों 1टासिम होख्लायनोसै 2टासिम होनदों नामाथाय फुरा ओंखाम उखैजोबखासिगोन आरो दिनै फुरा 7टासो लांगोन बायदि जों दिनै आसोला सुथे मिउ थाथ' जावग्रोनांसिगोन हा बारनो हाला आसोला बारबो हाबाय हाला दोंसे मोनलायबाय नै बेनो फुरा दै गैया एबार खस्थ' गैला बरिया नङा सोर हख्लायदो खस्थ' गैया बाब गोरा सानदों बे हाखौ गोरा सानदों बे हाखौ सिङाव दे बोलागोन ओरै दोनथ'दोलायलै जोंना गासिबोखौ दोनथ'दोलाय दे बरन
इमान डांगर ना हय देखो बेलासिपारानि फिसालै ओइ आरो इफाले मा होनखो बरन लाय बरि हेटा नौलै एसे एटाच ना आइगा थाजोबो थाजोबो नाय फैलाय थेव गलाखौ माखो मेलेगा टेरो बाबु ए बाबु लानजाय गोजा रां ओरै खालामदो नामा अरा रानजोआव नांदो साला बेफोरबायदि गोरान जायगायाव मोनोब्ला एसे खस्थ' खम जायो दे बिदिब्ला सोगोरसैलाय आङो थांनोसै न'आव दा सुखाजोब्बाय गासिबो दा हजों नायदो बिसि बुरजा जाखो एसे देखायबावनोसै आं ओइ मानखोदों साला बुदला ओंखार जागौसै लाका दाउखौ मासे हरनांगोन दाउ बिमाखौथ' गथाग्राया थांसै न'आव बाय